मोननै। जों दिनै बाथौफुरियाव स्टेडियामाव खेला नायनो फैदों। नै बिराद मानसिफ्रा ज' जाफैदों। जोंबो फैगासिनो, मोनफैबाय। नैबेनो बाथौफुरि स्टेडियामा। सोरफोर लाहैलाबायनांसिगोन। गोबां माने खेलाया गिदिर, ओमफ्राय फेसिलिटिबो होनाय जादों। सियार गोजानै गासैबो जेसेबांखिनि माने मानसि फैया मानो, माने सियारनि केपासिटि दङ। दिनैहाय माबा खेलाया कार्बि आंलं आरो डिमासा त्रिपुरा। मोननैजों गेलेगोननो। दा त्रिपुरा ना त्रिपुरा, कार्बि आंलं आरो त्रिपुरानो गेलेगोन। बेनिफ्राय बबे मोनसेया देरहायो दायो जों नायबाय थानोसै। नै मानसिफ्रा जमा जाजेनबाय। नै आदैमोनाबो बेनिफ्राय दंफैजोबो। नै मानसिफोरा बुंबायानो। আৰু কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ প্লেয়াৰসকলক আমি খেলপথাৰলৈ আহিবলৈ অনুৰোধ दा जों बबेखाय जिरायगोन? डिमा हासावनो नैबेखाय सायाखिनि जिरायनोसैदां जोङो। माबेखाय जगोन? ডিমা হাছাও অট'নমাছ बैयाव जिरायनोसैदां। दिपा, ओरैनो बोलायबाय सा। Karbi Anglong Autonomous Council players. Please ओइसोरो माबा सियारखौनो हमदों, सियारखौ हमथ'बाय। नै सान्दुं गोसाथार, जोंहा साथाबो लाबोफ्लाङासै। ये हमारे मैदान में पधारे हुए नैबेनो बाथौफुरि स्टेडियामा। Council players and Karbi Anglong Autonomous Council players तो बहुत बहुत बधाई देती हूँ दोनों टीम को। एक बहुत मजेदार खेल के साथ हम शुरुआत करेंगे। सोरनि सियार बायो थुना होदोंमोन जों। जाबाय। एबारसो। नै जोंना फुटबल नायग्राफोरा ओरै फै बेंखौ सोर सोर फैदों नमि गासैबो फुटबल नायग्रा गोजा। दा जोङो नायलांबाय थानोसै फुटबलखौ। इउटुबार जादों माथो। सिरि जानोसै जौनि बोरमाया। नाहर बिदिनो।